आङो UPPL माने उर्खाव फ्रम प्राइभेट लिमिटेड। ओरैबायदि शक जादों आं जे गर्जन मुसाहारि सारा कंग्रेसनिफ्राय डाइरेक्ट UPPL आव बारबाय। शकथ' जानाय नङामोन, बयहाबो राजखान्थिखौहाय जिखि राजखान्थियानो जाया पलिटिक्स खालामनो मोन्थाय दङ। नाथाय जाय बुस्थुखौ इसिबां बखिसोबोबाय बिनि उनाव दिनै बिथाङा मा बुंदों नैबेखौ ससे खोनासंग्रोनि, ओमफ्राय मेन टपिकआव फैबावगोन रायजोफोर। आङो मावलांगोन, खारन BTC आव बुंनांगौ गोबां दङ। UPPL जानानै UPPL नि थांखि बिथांखिफोरखौ आङो मिथिखागौ। जों समान समान आन्दलन खालामनाय, समान समान बे आबहावा आरो बाताबरणजों जों देरनाय। आङो UPPL जानानै बर' रायजो राजा, बे BTC नि रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायनो गोनां दङ, गोबां मिथिहोनो गोनां दं। बेफोर बाथ्राखौ आङो एखे उदाङै जेरावनो सुबिदा मोनो बावहायनो आङो केम्पेनफ्राव थाफानानै एबारनि बिसायख'थिखौ मोजाङै मोजां केम्पेन खालामनानै आरो देरहाहोनाय हाबाफारियाव आंबो गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफागोन। BTC कंग्रेसनि गोहोमा गर्जन मुसाहारि थानायाव जथेस्थ' गोहोम दंमोन। बयबो नोंथांमोनहाबो मिडियाया मिथिगौ जे कंग्रेसआ गोसो होयोमोनब्ला मोनबानिफ्राय 7था 8थासिमा ओरैनो फैयोमोन। दा दिनै देरहानायनि मोनसेबो समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट होआखै। कंग्रेसआ दादों BTC आव, गर्जनानो दादों BTC आव कंग्रेसखौ। दा गर्जनानो बबेहाय सोर केन्डिडेटखौ होनांगौ बेहाय जेबो आखाइ गैयाब्ला दा देरहागोना बोरै? दा आङो नुदों दिनै कंग्रेसआ BTC आव बोलो होथारोबा मोनसेसो मोननो हागौ, बिनि बांसिन बिथांमोनहा मोननाय नङा आरो हयथ' मोनसेखौबो मोननो गोब्राब जागोन नामा। दा खोब दुखुनि बाथ्रा। कंग्रेसनि सोमोन्दै आं दिनै गाज्रि बायदि बुंनो लुबैयाखै, जे बिथांमोननि नाजानाया, बिथांमोननि दिनैनि बे BTC नि बिसायख'थिखौ लानायनि हाबाफारिया, स्ट्रेटेजिया मिस्टेक जादों। नोंथांमोना नुदोंना रायजोफोर, गोबांथार समाव जोङो भिडिअबो लाहैयोमोन बिथां सारनियाव। जेबोथ' बुंनांगौ गैया, नाथाय बेनो सारा UPPL आव जगदान जाबाय। आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो गोसो जायो, बे सारनि बिसय नङालाय, दहाय सासे लिडारा बुंदों, बेखौ लिंकखौ आं दासिमबो मोनफिनासै, नायबाबो मोनगोन आं बेखौ। बे जाहैबाय हाग्रामानि थाखायनो ज' जानांगौ जायासै, दायनिगिरिया हाग्रामायानो होननानै खौराङाव फैदों। ओमफ्राय बेबो मा होनो, जोंनि लेखा गोरों आफादनि देरसिन खोथाया जाहैबाय, मोनसे समाव प्रकाश MCLA साराबो बुंदोंमोन, आंनि भिडिअ चेनेलावनो दङ, जिखि जाया ज' जानायनि खोथाखौ बुङोब्ला दासो सिगां मानो जायाखै 2020आवनो, आरो फैयै फैयै दासो जानांगौमोनब्ला बे मोनसे नैबेनोखा हाग्रामाखौ बदनाम होनाय, जे हाग्रामा सारा बोरैबाफोर थांनो हायाबा बा जाया होनफ्लाङोब्ला हाग्रामानि सायाव ब्लेम जाबसिनजोबनायनिसो थांखि होननानै बिथाङा बै समावनो बुंदोंमोन। है नोंमारगौ जाफैमारबाय, दिनै हाग्रामा सारखौ ब्लेम होफैबाय हाग्रामानि थाखायनो ज' जायाखै होननानै। बे गासिबो पलिटिकेल षड़यन्त्र। आरो गोबाङा जोंखौ भिडिअ लाबोनायफोरनि सायाव बुङो थाखा फैसानि सायाव थाखा फैसानि थाखाय सानग्रामोनबा जोंबो पावाराव गैयै बा सोरजोंबा बा माबा सोरखारफोरखौ साननाय नङामोन। जाय पावाराव थानाय सरखार बिसोरजों हाबसोनानैबाबो, आथिं हमनानैबाबो, आथिं सोलानानैबाबो दिनैनि दिनाव गोबां रां खामायगौमोन बा खामायनो हागौमोन। नाथाय गोसो गैया रायजोफोर। गोबाङा सिन्था खालामाखै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयो मा जाबोनो थांगासिनो दं जोंना। आरो लोगोसे नन ट्राइबेलफ्रा दायो इलेक्सननि नमिनेसन होगासिनो दं, बेखौहाय रावबो फरायसा आफादाबो एक्सन लायाखै होननानै दिनै बोराइसाफ्रानो गावसोरनो ओंखारनानै सान्दुं अखा बार सौसिनानै डिसि अफिस बेखौहाय बोखारनांगौ होननानै डिसिफोरखौ बुंहैदों। डिडि नार्जारि अर्थात दावराव देख्रेब सारमोन बायदिया। नोंथांमोना बे भिडिअखौबो बै मोनसे चेनेलाव थाङोब्ला नुगोन। बेबायदि आरोना। स' गर्जन सारनि बुंनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। लास्टलि नैबेखौ ससे होनो सानबावो, बे जाहैबाय कमेन्टखौ हो, लिडारफ्रा कमेन्ट फरायो दै। UPPL माने उर्खाव फ्रम प्राइभेट लिमिटेड।